खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरीआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय पाकिस्ताननि फरेन मिनिस्टार महमूद कुरैशिया भारतनि हेंथा UNHRC आव गोबां बाथ्रा बुंदों उपेन्द्रनाथ ब्रह्म गोल्ड कापनि सेकेन्ड राउन्डआ जागायबाय दानिया फैदो आबुं रादाबाव जिस्निथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया जागायबाय All the best. दाखालि 11 सेप्तेम्बर खालारनिफ्राय जागायनाय 18 सेप्तेम्बरसिम अदालगुरिनि थुरिबारि नौदारि गेलेग्रा फोथाराव बिजनीनि एबसुनि बानजायनाया 8 साननि थाखाय दालाय एबसुफोरनि गेजेराव एबा इन्टार इउनिट एबसुनि जोलुर बादायलायनाया जागायबाय गाहाय बे खेलनि जागायनायाव गोबां आलासि नुजाफैदों गाहाय आलासि महरै मानगोनां एसपि सारा नुजाथिफैदोंमोन बे जोलुर बादायलायनायाव गिबि खेलाव मंगोलियान दालाय एबसुआ सुबाइजार दालाय एबसुनि हेंथायै 3 गलाव देरहासार जायो गोजोननाय थाबाय अनसाय नार्जारिनिसिम रादाबखौ दैथायहरनायनि थाखाय दाखालि 10 सेप्तेम्बर खालारखालि पाकिस्ताननि मिनिस्टार महमूद कुरैशिया भारतनि हेंथायै UNHRC आव गोबां बायदि बाथ्रा बुंदों गाहाय महमूदआ जम्मू काश्मीराव आर्टिकल 370 आरो 35A नि सोमोन्दै बुंनायजों लोगोसे भारताव थानाय माखासे मुस्लिम सुबुंफोरखौ गादबदों आरो माखासे मोनथायखौ होआखै आरो भारतआ पाकिस्तानजों जेब्लाबो दावहा नांनायनि लामायाव थायो गाहाय कुरैशी बिथाङा माखासे मिडियानि मोगा-मोगियाव बाथ्रा बुंनायजों ओंखारदों दि मानो भारतआ जम्मू काश्मीरखौ पाकिस्ताननो हगारना होआखै होनना बुंदों आरो जम्मू काश्मीरा गोदो पाकिस्ताननिसोमोन बेखायनो दाबो जों पाकिस्तानाव लांनो नाजागोन दाखालि 10 सेप्तेम्बर खालि अदालगुरिनि दैमालुआव 26थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोल्ड कापनि सेकेन्ड राउन्डआ जागायबाय बे खेल जागायनायाव हालामनि MLA चरण बर'आ बेखेवफैनाय जादोंमोन बे खेलनि सेकेन्ड राउन्डआव अदालगुरि FCआ 2 गलाव आदिबासी युथ FC हानजाखौ फेजेनना सेकेन्ड राउन्डआव मोनहैबाय एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों